हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। इउटुब चेनेल पुर्न गियान सापर्टआव दिनैनि बे भिडिअआ बे 2 थाखा सिखिनि सोमोन्दै जागोन लोगोफोर, 2 रां सिखिनि सोमोन्दै। आथिखालावहाय बे 2 रां सिखिया, बे 2 थाखा सिखिया मार्केटआव बाजाराव बेसेबां सोलिनानै दङ आं बेखौ नोंथांमोननो खिन्थानानै होनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां, दानालासे मोजाङै फुरा नायलां, अब्लानो बिनि प्राइस आरो भेलुखौ नोंथांमोनहा मिथिनो हागोन। आथिखालावहाय बेफोरबायदि स्मारक सिखि कमेम'रेटिभ कइनखौ बाजाराव मोननो थांबांला। नोंथांनाव बेफोरबायदिनो स्मारक सिखि कमेम'रेटिभ कइन 2 रांनि सिखि दङबा नोंथाङा चेक खालामनानै नाय। बे 2 रां सिखिनि सोमोन्दै गोबाङानो प्राइसनि सोमोन्दै कनफिउस जायो। आथिखालावहाय मार्केटआवहाय बेसेबां थाङो, बेसेबां थाङा, बेसेबां सोलिनानै दं बेखौ जों मोनथिनाय जायाना लोगोफोर। बेनिखायनो आं दिनैहाय नोंथांमोननो बे 2 रां सिखिनि सोमोन्दै रियेल प्राइसखौ खिन्थानानै होनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै नायलां आरो बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम गुरैयै रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं बेबायदिनो नोंथांमोननो कइन्सनि नटनि गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हानायनि। बेफोरबायदि स्मारक सिखि कमेम'रेटिभ कइनखौ जोङो मोनथिनो रोङियाव, बेनि प्राइस आरो भेलुखौ जों मोनथिनो रोङियाव जोङो बाजारफ्राव मोनब्लाबो ओरैनो खरस खालामफ्राङो, दोनथुमनानै लानो रोङा। बेनिखायनो नोंथांमोनहाबो बेफोरबायदि कमेम'रेटिभ कइन स्मारक सिखिफोरखौ बाजारफ्राव मोनबाय बायोबा आराम जोथोन खालामनानै दोन। इयुनाव बेनि भेलु आरो प्राइसखौ नोंथांमोनहा अनलाइनाव नायनो हायो चेक खालामनानै। इन्टारनेटआवहाय गुगोलफ्राव सार्च खालामनानै बोनानै नायनो हायो। बेनि रियेल प्राइसफ्रा आथिखालाव बेसेबां सोलिनानै दङ बेफोरखौ जों गासिबो सार्च खालामनानै नायनो हायो लोगोफोर। अब्ला दानिया बे सिखिनि सोमोन्दै जों बबे धातुजों बानायनाय बेखौ जों सिनायनानै लाग्रोदिनि। बेसेबां अजननि, बेसेबां साइजनि बेखौ जों नायनानै लाग्रोदिनि लोगोफोर। बे सिखिया कपार निकेलजों बानायजानाय लोगोफोर। बेनि साइजआ 26 mm आरो अजन आरो लिरथाया जाहैबाय 6 ग्राम लोगोफोर। दा बे अभार साइडजों लिरनायखौ जोङोबा जों नुनो मोनो भारत रुपि, 2 रुपिस इन्डिया जों लिरनाय नुयो लोगोफोर। रिभार्स साइडजों नायोबा जों नुयो, बेवहाय जों लिरनायखौ नायोबा नुनो मोनो 150 ग्लरियास इयार्स 2003। निमाहा बिग्रोनाय थाबाय नोंथांमोननिसिम, बुंनाया मोजाङै सुद्द जायाखिसै। 2003 मायथाइयाव बानायनाय लोगोफोर, कलकाता मिन्ट मार्क। बे सिखिखौ बबे बबे दागसालाव बानायनाय जादोंमोन होननानै बुङोबा बम्बाइ, केलकाता, हायद्राबाद, नयदा बे मोनब्रै दागसालाव बानायनाय जादोंमोन लोगोफोर बे सिखिखौ। बेयो कलकाता मिन्ट मार्कनिसो लोगोफोर। बेयो दा आथिखालाव भेलु गैया, बिदिनो 5 थाखा 10 थाखा बेबायदि थाङो लोगोफोर। आरो जुदिबा नोंथांनाव बेयो नयदा मिन्ट मार्कनि दङब्ला नैबेहाय सननि गाहायाव डट, राउन्ड डट थायो फिसानो, बे जुदि राउन्ड डट जुदि दङबा नोंथाङा फाइन कन्डिसननिफ्राय लानानै इउएनसि कन्डिसनसिम, फाइन कन्डिसनाव 15 थाखा मोनगोन लोगोफोर। इउएनसि कन्डिसनबा। 150 रां मोनगोन लोगोफोर। जुदि नोंथांनाव बे नयदा मिनमार्टनि दङब्ला नोंथाङा बेखौ कालेकसनाव दोन, बेयो उनावहाय बेनि बेसेना बारायलांबाय थागोन। दा जायनाखि जेसेबां भेलु आरो प्राइस दं, बेनि बांसिन बारायलांबाय थागोन। अब्ला दिनैनि बे भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर, प्लिज अन्नानै। अब्ला भिडिअखौ बाहायनो दोनथ'बाय लोगोफोर, गोजोन्थों।